हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव आङो गिबियावनो नोंथांमोननियाव निमाहा बिनानै लाग्रोबाय मानोना केमेरा हमनाया मोजाङै जायाखै आरोना ओंखायनो आङो ससेब्लाबो आङो मेम'रि हिसाबैहाय मेम'रि जानानै थाथोंसै साननानै आङो बेखौहाय बे भिडिअखौ हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर ससेब्लाबो माने भिडिअ लानाया मोजां जायाखै बेखायनो आङो ससेल' हगारनाय जाबाय लोगोफोर ससेब्लाबो नायलांदो लोगोफोर